सार माबायदि आसा फारिदों नोंथाङा रिजाल्ट 100% जोंनो देरहागोन जेबो सिन्था खालामनाङा बे आगे फिसिया जाबाय थागोन ट्रेलिं जागोन सोरबा आरो लिड खालामफिनगोन दा साहानिफ्राय सानबोदों साहानि भटारफोर दङ बिथांमोननि चइसखौ जोङो आगोलावनो मिन्थिदों गतिके दा फैनानै खोलाहा फैगासिनो दं खोलाहा बयबो मिन्थिगौ बेवहाय बिपिएफनि माबाया बांसिन फिल्डआ बांसिन गतिके जेबो सिन्था गैया आगोलाव फार्स्ट राउन्डआव जोङो लिड खालामदोंमोन सेकेन्ड आरो थार्डआव समान सेकेन्डआव समान जादोंमोन थार्ड आरो फर्थआव बिथांमोनहा लिड खालामदों जेबो प्रब्लेम गैया फिफ्थ आरो 6, 7, 8 राउन्डआव इकुवेल जाफिनगोन बेनि उनाव जों लिड खालामगोन माबायदि भट मोनगोन नैबे सिडली समष्टिनिफ्राय सार सिडली समष्टियाव जों देरहागोन आरामसे सिडली समष्टियाव जों देरहागोन गासिबो समष्टियावनो जों देरहागोन ओरैनो बेसेबांसो भट मोनगोन एक्जेक्ट बेखौथ' बुंनो हाया खिन्थु मोजां मार्जिन लानानै जों देरहागोन दरं उदालगुरियाव बिजेपि दला लिड लागासिनो दं होननानै खोनानो मोनदों दरं उदालगुरियाव बिजेपिआ लिड लागासिनो दं बेखौ जोंबो मिथिदों दा फाइनाल काउन्टिंआ जोबथोंसै गतिके रिजाल्टखौ मोनगोन गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव बिएसएटी सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय बिएसएटी सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पोकेन इंलिश सेल्फ डिफेन्स कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन बेनिखायनो गोदानै ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिशन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 70022271929 97066808878 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो